बुहुमनि बबेबा खनायाव बाथिमारि मुंनि गंसे गामि दंमोन। बाथिमारि गामिया जोबनो गैयै समायनाजों बुंफबनाय। बे समायना गामियावनो खोरोम आरो रोदोमा गावनि बिमा देलायस्रिजों थायोमोन। बिसोरहा बिफा गैयामोन। देलायस्रिया खोरोमनि असे बिमा नङामोन, जायनि जाउनाव देलायस्रिया खोरोमखौ गासै खामानिखौ मावहोयोमोन। लोगोसे मोजां रावै माब्लाबाबो गाबज्रियामोन। ओंखामखौबो उदै बुंजासे होफेरामोन। देलायस्रिया खालि गावनि असे फिसा रोदोमखौल' दाव दाव अनोमोन। दिनैथ' आं गोबां बन दाननानै लाबोबाय। बेखौ नुनानै आइया जोबोर खुसि जासिगोन। ओंखामबो जोबोर उखैबाय। न'आव थांनानैबा ओंखाम मोनजागोन ना मोनजाया? दा ओंखाम बिबाबो आइया रागा जोंगोनसो खोमा। आदा नों बन लानानै फैबाय। दिनैथ' नों जोबोर बुरजा बन लाबोबाय माथो। औ आं गोबां लाबोखाबाय। साननैसो जोंहा बननि जिंगा थानाय नंला। औ आदा नों थार बाथ्राखौनो बुंदों। बिनिफ्राय आदा जों ओंखाम जाखांजोब्बाय। नोंबो जानानै लादो। औ जागोन, मानो जाया जानो। ओरैनोबाबो आं गोबां उखैनानै दंखायो। दानो ओंखाम मोनजायो, खामानियानो जोबाखै। दानिया गासै जिखौ सुनानै फोरानना दोन आरो ओंखाम ओंख्रि जेबो गैला। थोरसि साराय दोफ्रा मानजिनानै सुनानै दोन। दा हरावसो मोनजागोन ओंखामा। बेफोर खामानिखौ आं फैनायनि सिगां फोजोबना दोन, नङाब्ला मोनगोनसो। आं बाजाराव थांना फैनि। आदायाबो ओंखाम उखैदोंनो, मानो ओंखाम दोनासै? आदायासो एथ'ग्राब खस्थ' खालामनानै बेफोर बनखौ लाबोदों। नों जेबो मिथिया रोदोम आरो खोरोम, आं बुंनाय गासै खामानिखौ मावनानै दोनजोब। औ आयै बुजिबाय, आं गासै खामानिखौ मावनानै दोनजोबगोन। नोंथाङा जिंगासिनो नाङा। बेनो नोंनि थाखाय गाहाम जागोन। जाबावदो दानाबा माखौबा। आइया आंनो ओंखामखौनो दोनासै। उखैनानैनो थानो नांसिगोन आरो जि थोरसिखौबो सुनानै दोननांगौब्ला। आदा आंबो नोंखौ जि सुनायाव मदद खालामगोन। नाङा रोदोम, दा आइया नुफैब्ला आंखौसो रायगोन। नों मावलायनाङा, नों गेलेहैथां। आदायाथ' जोबोर उखैदों खोमा। उखैब्लालाय बहाथो मोनजाबावगोन। नों बेयावनो थाथ' दै। आरे रोदोम, नों बेखौ बबेयाव मोनबोखो? सोरनिफ्राय लाबोखो? न'आवथ' ओंखाम गैयामोन। बेखौ आं दहायनो नोंनि थाखाय दोनखुमाना दोनदोंमोन। आं मिन्थिखायोमोन आइया नोंनि थाखाय ओंखाम दोननाय नङा, बेनिखायनो नोंनि थाखाय आं दोनखादों। गथ'बाबो जोबोर बुजिनाय दं। रोदोम, नों बिदि खालामनो नाङा। बिदि खालामब्ला आइया गाहाम मोना। आं मिन्थिगौ खोरोम आदा, आइया नोंखौ एसेबो अना, बिनिखायनो आं आइखौ गाज्रि मोनो। जाम्बा बिमाखौ गाज्रि मोननो मोना। दे आं बेखौ जानानै लानोसै आरो गासै खामानिखौ फोजोबना जों थाइजौ जानो थांगोन। बिदा असे नङाब्लाबो रोदोमा खोरोमखौ गावनि असे बिदा सानोमोन। बिसोर सानैनि गेजेराव जोबोर अनलायनाय दंमोन। नाथाय देलायस्रिया खोरोमखौ दाय दिहुनना रायबाय थायोमोन। खामानिखौ थाब फोजोबाब्ला न'निफ्राय दिहुनना हरनायनि बाथ्रा बुंना सिगिबाय थायोमोन। आयै आदानो ओंखामखौ एथ'ग्राब एसे होदों, लोगोसे गाइखेरखौबो आंनो बुरजा होदों। आदानोसो बुरजा होनांगौ, बियोसो एथ'ग्राब खामानि मावो। आं ओंखामखौ आदानो एसे होनोसै, आं एथ'ग्राब बुरजा जानो हानाय नङा। रोदोम फिसा, नों बुरजा जायाबा माबोरै थाबनो देरनांगौ जाखो? बिनिखायनो नोंनो बुरजा होयो। औ रोदोम, आइया थार बाथ्राखौनो बुंदों। नों बुरजा जानांगौ। बुरजा आं जानोनो हाया। जानो हायैखौ माबोरै जानांगौ जाखो? ओरैनो गारस्लायस्लाय आदानो होनो हागोन। रोदोम, जायनो जेसेबां होदों बेखौनो जा। जाय जानो हायाखै गार, मालायनो होनो मोना। नाथाय मानो? आयै नों मानो आदाखौ अना? बेबोथ' जोंनि न'खरनि मानसि। बिदिब्ला बिखौ मानो एथ'ग्राब सैया खालामो? बे जोंनि न'खरनि मानसि नङा, बिखौ आं दाहोनासो लाखिदों। जेब्ला बियो गावनो खामायनो हाग्रा जागोन, अब्ला बियो बे न'निफ्राय ओंखारलांगोन। आरो नोंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो सोर फोरोंदों? रावबो फोरोङाखै। आं गासैखौबो मिथिखायो। आं एथ'ग्राब गथ' नंला। खोरोम, बेफोरखौ बुंनो नोंनो फोरोंदोंना? नों आंनि फिसाखौ आंनि हेंथा खालामनो नागिरदोंना? नङा आइ, आं जेबो फोरोङाखै। आदाया आंखौ जेबो फोरोङाखै। आदानि बेयाव जेबो दाय गैया। खोनासं खोरोम, नोंखौ आं सामोल होयो। नों बेफोरबायदि आरो रोदोमखौ फोरोंबावोबा नोंखौ आं बे न'निफ्राय दिहुनना हरगोन। जा होदों बेखौनो जा, नङाबा ओंखारला आंनि न'निफ्राय। थां, नों जोंजों बेयाव जाफानो मोना। बायजोआव जाहैथां।
बिदिब्ला आंबो जाफाहैगोन आदाजों। सिरि सिरि बेयावनो जा नङाब्ला मोनगोनसो नों आंजों। नों आइजों लोगोसे जा रोदोम आं बायजोआव जाहैनोसै। खोरोम ओइ खोरोम बबेयाव थैना थाहैखो? मा जाखो आयै? आं बाजाराव थांनि। आं मोनफैनायनि सिगां दैखौ दै दोनग्रायाव बुंजासे रोगानानै दोन। रोगानानै दोनाब्ला दिनैनि ओंखामखौ मोनजानाय नङा मिथिबाय? नों जिंगासिनो नाङा आइ, आं नों मोनफैयावनो गासै दैखौ रोगाना दोनजोबगोन। नायगोन आं दानिया माबोरै मावो बे। आंथ' दसेनो फैफिनखागोन। बियो रोगानो हास्लाबनायबो नङा। खोरोमा दानिया दैमानिफ्राय दैखौ खावनानै लायनो थांनायसै। बियो दैखौ खावनानै लाबोयो, नाथाय न'आव मोनफैगौ मानि गासै दैया गबोजोबो। खोरोमा नुयो बाल्थिङाव गब्लं दं। दानिया बियो जिंगा सिबाय माबोरै बियो दैखौ लाबोगोन, बिमा फैनायनि सिगां माबोरै दैखौ रोगानानै दोनगोन। थौदो आदा आंबो नोंजों दै रोगाफानोसै। नाङा रोदोम, नों गेलेहैथां, आं हारसिं खालामगोन। दा आइया फैनानै नुफैबा रायगोन। आइया दानो मोनफैया। आइ मोनफैनायनि सिगांनो जों सानै दैखौ रोगाजोबनानै बेखौ बुंहोनानै दोनगोन। जों सानै गेले गेलेनो दै रोगागोन। अब्ला माला रोगाखांगोन मिथिस्लाबनाय नङा। गेले गेले, औ मोनसे सोलो मोनबाय आं। बाल्थिङाबो गब्लंखा, आं हारसिंनो दै रोगानोबो हाखानाय नङा। रोदोमनि मदद लानो नांसिगोन। जागोन दे रोदोम, जों गेले गेलेनो मावनोसै। नोंनि खामानिया जाबाय नों बे गब्लंखौ आसिजों होथे। थोबसेबो दै गोग्लैनो मोननाय नङा, जागोनथ'? औ जागोन। थौदो बिदिब्ला खोरोम आदा। खोरोम आरो रोदोमा बिदिनो रंजा खुसि दैखौ दोनथुमबाय थानायसै। देलायस्रिया न'आव फैनानै जोबोर गोमोनायसै। दै दोनथुमग्रायाव दैया उसिफावनानै दंमोन। हाब खोरोमा एथ'ग्राब थाबनो माबोरै मावनो हाखो फालाय? आंथ' बाल्थिंखौबो गब्लंखौसो दोनलांदोंमोन। बिदिब्ला बियो माबोरै हाखो? थारैनो रोदोमा बिखौ मदद खालामदों जानांगौ। दानिया आं बिनो ओरैबायदि खामानि होगोन जायखौ बियो हारसिंनो मावनो नांगोन। दैखौ लाबोजोबबाय दा? औ आयै, आं दैखौ लाबोनानै दै दोनग्रायाव बुंहोना दोनबाय। जोबोर मोजां। दानिया थां दैमा बारनानै गांसो हानानै लाय। गोबां गांसो दंनो। मोसौनो जाहोनो नों गांसो लानानै फै। जागोन दे आयै, आं दानो लायनानै फैगोन। आंबो थांफागोन आदाजों। रोदोम आफा, जों मादैनाव थांनि। मादैया नोंखौ नायनो लुबैदोंनो। आदाखौ हारसिङै थांनो हो। नों उनाव थांफानो हागोन दे। थांदो खोरोम, गोख्रै लानानै फैदो। खोरोमा नाव जावै जावै दैमाखौ बारलांनायसै। जेब्ला बियो गांसो फोथारथिं थाङो अब्ला मोनसे माथो फैयो। ओइ गथ', बबाव थांनो नागिरदों नों? आं गांसो लांनो फैदों। बे अरनबारिया नोंथांनि नामा? बे अरना आंनि नङा, नाथाय नों बे अरनाव थाङियानो मोजां जागोन। बेयाव जोबोद खैफोद दं। दानो नों बिनिफ्राय थांफिनदो। नाथाय आइया आंखौ बेनिफ्रायनो गांसो लांनो होदों। आं गांसो लाङाब्ला आइया आंखौ रायगोन। नों रायजानायखौ जिंगासि नङा गथ'। नों गावनि जिउखौसो सान। बे अरनाव थांब्ला माब्लाबा फैफिना। मानोना बे अरनाव मासे मोसा थायो। मा? मोसा थायो? नाथाय आं बे मोसाखौ गिबा जानाय नङा। आं गांसो लांथारनांगोन। नोंथाङा आंनो बुंना होबाय, बेनिखायनो साबायखर। थादो, आं थांनोसै। थाथ' गथ', नों थांथारनो गोसो जाबायब्ला बे खैफोदनिफ्राय बारग'नो मोनसे राहा दं। मोनसे राहा दं? औ, नों थिगखौनो खोनादों। जेब्ला नों गांसो थिलियाव मोनहैगोन अब्ला नोंनि सिगाङाव मोसाया नुजागोन। अब्ला नों हान्थु खेरायना बुंनांगोन, जुदि आंनि गोसोआ मोजांब्ला, आं सासे मोजां मानसिब्ला आंखौ रैखा खालामदो। नों आरज गाबनांगोन। जुदि नों थारैनो मोजां मानसिब्ला मोसाया गोमोरलांगोन। आरो जेब्ला नों गांसो लानानै फैफिनगोन अब्लाबो मोसाया नुजागोन। अब्ला नों होख्रावबानो मोसाया खारलांगोन। नोंथांनि जोबोद साबायखर आंखौ बिदि खिन्थानायनि थाखाय। गोसोआव लाखि, नों थारब्लासो नों गोथाङै फैफिनगोन। बिनि उनाव खोरोमा गांसो थिलियाव थांनायसै। मोनहैदोंल'सोमोन। बे समावनो मासे गिथाव बाथाव मोसाया बिनि सिगाङाव नुजानायसै। अब्ला खोरोमा बै बोराया बुंनाय बादि हान्थु खेरायना बुंनो लानायसै। बुंखांनाय लोगो लोगोनो मोसाया गोमोरलांनायसै। हो? बोरायनि बुंनाया खामानि होबायथ'। मोसाया गैला। दानिया आं गांसोखौ हानानै लानोसै।
आं गोबां गांसो हाबाय आइया जोबोर खुसि जासिगोन थाइजौ नुनानैथ' जोबोर गोथाव बायदि नुदों बे थाइजौआथ' जोबोर गोदै आइयाबो आंनो बिदिनो जानो होबाय थाब्ला आं माब्लाबाबो उखैनानै थानो नांनाय नङामोन आंथ' बे थाइजौखौ खेबसेल'सो जादोंमोन खेबसे जानायावनो आंनि उदैया बुंबाय मा गोमोथाव जाखो बेलाय बिदिथ' जानो नाङामोन अब्ला माबोरै बिदि जाखो रायलायग्रा बिफां नों गिनो नाङा खोरोम आं नोंखौ जाया नोंथाङा आंनि मुंखौ माबोरै मिथिखो आं जाबाय गोसोनि साननायखौ सुफुंग्रा बिफां आंनि फिथाइखौ जानानै जा बियो बेखौनो होयो आं जादुनि बाथ्रा रायलायग्रा बिफां नोंथाङा सैथो बाथ्राखौनो बुंदों नामा जा बियो बेखौनो मोनजोबगोन खोरोम आं थार बाथ्राखौनो बुंदों नोंनो मा नांगौ बुं नों जा बुङो आं बिदिनो खालामना होजोबगोन बिनायनि सिगां आंनि फिथाइखौ जाग्रोल' नोंनि माबाफोर लुबैनाय दङ नामा खोरोम नों आंनियाव बिनो हागोन आंखौ आइया सानसेमानि जोबोर खामानि मावहोयो खामानि मावनानै आं जोबोर मेङो थेवबो आइया आंखौ खामानि मावहोबाय थायो बिनिखायनो नोंथाङा आंखौ जोबोर बोलोगोरा खालामदो जाहाथे आं सानसेमानि खामानि मावनानैबो मेङै बायदि नों साननाय बायदिनो जागोन खोरोम आं बोलोगोरा जाबाय दानिया आं जेसेबां खामानि मावब्लाबो मेंनाय नंला नोंनो आरो माबाफोर नांबावगौ नामा आंनो जेबो नांला आंखौ बोलोगोरा खालामनायनि थाखाय नोंथांनि जोबोर साबायखर थादो दानिया आं थांनोसै दहाय बोराय आबौआ बुंदोंमोन मैसाखौ नुब्ला गोबारै होख्रावनो बिदिनो खालामनांसिगोन नंगौथ' आरो मोसाया खारमारबाय खोरोम देहाखौ मा खालामना लाखो माबोरै एथ'ग्राब बोलोगोरा जाबोखो आदा थारैनो नोंखौ जोबोर आलदा नुखादों सासे बोलोगोरा दावहारु बादि नुखादों मा जानानै बिदि जाबोखो नों दै बारनानै फांसे जादुनि बिफां दं बे बिफांनि फिथाइखौ जानानै जा बियो बेखौनो बिफाङा होयो फांसे जादुनि बिफां बाथ्राया नंगौना नङा जाखो नंमारगौ खोमा खोरोमाथ' नंखाय बुंखाया आरो बिनि सोलेरखौ नायनानैथ' बिदिनो नांदों आयै दानिया बुंदो आरो मा खामानि मावनांगौ दिनैनि थाखाय जाबाय दे जेबो मावनांला आयालाय दिनै मा जाखो खामानिखौनो मावनो होबावासै माथो आंनि बाथ्राखौ मोजांनो खोनासं रोदोमाबा बै दैमाखौ बारनानै बै जादुनि बिफांनि खाथियाव थांनानै बुंहै आंनो जोबनो गैयै धोन दौलत सना रुफा हर आंनि बाथ्राखौ बुजिबायना आबा औ आयै आं बुजिबाय आं नों बुंनाय बायदिनो खालामगोन जोबोर मोजां आबा आरो नों बे बाथ्राखौ रावनोबो दाखिन्था दे थां दे आबा थां रोदोम ओइ रोदोम नै नोंनो आं मा लाबोदों नायफैलाय बबेयाव थांखो बेलाय ना बबेयावबा गेलेनोसो थांबाय नामा आइ रोदोमखौ नुदोंमोन नामा न'आव गैया माथो मानो नांगौ आं बिखौ दैमा बारनानै जादु गोनां बिफांनि खाथियाव थिनहरबाय मा आइ नों मानो बिदि खालामखो बै हाग्रायाव जोबोर गिदिर मोसा मासे दं मोसा दं आयै सना रुफानि लबावनो मा खालामना लाखो आं
रोदों नोंथ' फिथाइखौनो जाखादोंमोन माथो अब्लालाय मानोथो बिनिफ्राय बारग'नायनि थाखाय बियासै खोरोम नोंनि फंबाया नोंनि थाखायसो बिदों आंनि थाखाय नाथाय मा बिदों रोदोमा बिदों नोंखौ जेन नोंसिनिया बांद्राय अनथों नोंखौ रोदोमनिख्रुइ बांसिन अनथों रोदोम नों मानो बिदि खालामखो गावनि जिउखौ सानालासिनो आंनि मोजांखौसो सानबाय आदा आं जेब्लायबो नोंखौनो मदद खालामगोन खोरोम नों जोबोद मोजां फंबाय मोनदों खोरोम आरो रोदोम थांदो थां नोंसोरनिया नोंसोरखौ नेगासिनो दं बिखालिनिफ्रायनो देलायस्रिया खोरोम आरो रोदोमखौ समानै अननायसै आरो आलो आलो रायजो जालांनायसै